थाइखाजरा रायन' गेलेग्रा फोथाराव एबसुनि नैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायनि फाइनाल मेच खुंनो लाहार फाहार खालामदों। थांनाय बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो एबसुआ हौवासाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाया आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव दासान्दि सोलिगासिनो दङ। बेनिनो फैगौ 18 अक्ट'बर खालि फाइनाल मेचखौ चिरां जिल्लानि थाइखाजरा रायन' स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव खुंनो लाहार फाहार खालामदों। बेनि थाखाय दिनै फाइनाल मेच खुंनो गोनां गेलेग्रा फोथाराव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे चिरां जिल्ला एबसुआ नायगिदिंहैनानै जिथि दुवार दखरा एबसुजों सावरायलायो। मख'नो गोनांदि खुंनो गोनां फाइनाल मेचनि सानसे सिगां 17 अक्ट'बर खालि बे गेलेग्रा फोथारावनो हिन्जावसाफोरनि लोगोआरि मेच खुंनो थाखायबो थाग थियारि खालामदों। हिन्जावसाफोरनि लोगोआरि फुटबल मेचखौ बड'लेण्ड एभालेन्स एफसि आरो चिरां जिल्ला वुमेन स्पर्ट्स एस'सिएशननि गेजेराव खुंनाय जागोन। बेनिखायनो बे सानखालि जोलुर मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै मदद होफैनो खावलायहरदों एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया। दिनै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयै जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बे चिरां जिल्लानिनो सिङाव थानाय रुनिखाता ओनसोलनि बे थाइखाजरानि जे रायन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरि बे प्लेग्राउन्डआव जोङो दंफैयो। दंफैनायनि गुबै जाहोना जाहैबाय जे बे प्लेग्राउन्डआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टनि जिखिनि फाइनाल जेनाखि जोबथा गेलेनाय बादायलायनाय बे फोथारावनो खुंनो थाखाय थांखि लाखानाय दङ आरो दा बेखायनो बे फोथाराव जिखिनि फाइनाल गेलेनायखौ खुंफुंनांगौनि थाखाय दिनैनिफ्राय खामानि मावनो थाखाय साखाफारा खालामनो दिनै फोथारखौ जोङो मोजाङैनो बेखौ नायगिदिंनायजों लोगोसे बिनि माखासे बोरै बिनि प्रिपारेसनखौ खालामनांगौ बेखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला आरो जिथि दुवार दखरा हिसाबै जोङो बेवहाय जोङो जुथुमदों। दा बे गेलेनायनि गेजेरजों जोङो उन्दै जिखिनि गेलेनाय बादायलायनाय बेखौ जोङो थुलुंगा होनांगोन। मानो होनोबा बे उन्दै गेलेगिरिफोरा बिसोरो स्टेट लेभेल गेलेहैगोन बा बिथांमोना नेशनेल लेभेल गेलेहैगोन आरो बेबायदि गेलेहैनांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि मोनसे प्लेटफर्म आरो बिनि मोनसे वेखौ जोङो खालामनानै होनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। दा बेखायनो अक्ट'बरनि 18 अक्ट'खालि जानो गोनां जिखिनि मोनसे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जेनाखि फाइनाल बियो बयनिबो अनसायनायनि गेजेरजों आरो बयनिबो मददनि गेजेरजों बियो जाफुंसारगोन जोंनियाव बेबायदि मोनसे मिजिं दङ। आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोननो फोरमायबावगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि गासै रायजो राजा नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों जे सानसे सिगां 17 अक्ट'बर खालि जोङो आरोबाव जोङो वुमेन फुटबल एक्जिबिशन जेनाखि मोनसे मेट्च बेखौ जोङो लाखिबावनाय जोङो जादों। दा बेवहाय गेलेगोन चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि वुमेन फुटबल टीम लोगोसे क'क्राझारावनो थानाय एभालेन्स स्पर्ट्स क्लाबनि वुमेन फुटबल टीम बिथांमोननि गेजेराव अन 17 अक्ट'बर बेवहाय 2 रिंगानिफ्राय मोनसे एक्जिबिशन फुटबल टुर्नामेन्ट बेबो जागोन। दा बेखायनो आङो गासै चिरां जिल्लानि बा जोंनि क'क्राझार जिल्लानि बा गुबुन जिल्लानि जोंनि गेलेनायखौ मोजां मोनग्रा आरो जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो मोजां मोनग्रा आरो जोंनि समाजाव गेलेनायनि गेजेरजों खौसेथि आरो थामोनथाखौ लाबोनांगौनि नोजोर आरो थांखिजों आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि गेलेगिरिफोरनि जिउ राहा दानांगौनि थाखाय जेनाखि मोनसे राहाफारि नैबे बाथ्राखौहाय नोजोर होनानै जोङो साफ्रोम नोंथांमोनखौ बे जागोन जिखिनि अक्ट' 17 थारिखआव आइजोफोरनि फुटबल गेलेनाय आरो 18 थारिखआव आन्डार 13 हौवासाफोरनि फुटबल फाइनाल जेनाखि गेलेनाय बे मोननैबो आरो बे साननैनिबो जेनाखि गेलेनायखौ नोंथांमोना लैहोर नायनो फैयो आङो गुरै खावलायदों। दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दा बावहाय फाइनालाव सोर टीमनि गेजेराव गेलेगोन बेखौ जोङो दानो जोङो फोसावथ'नो जोङो हाथ'नाय नङा। खारना जाहैबाय 8 थारिखआव
माने मोनसे सेमि फाइनाल जागोन तामुलपुर जिल्लानिनो माने नाग्रिजुलि मोनसे फोथाराव आरो बेबायदिनो 15 तारिख अक्ट'बराव धेमाजियाव आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टनि सेमि फाइनाल जागोन आरो बे सेमि फाइनाल माने गेम मोननैनिफ्राय देरहाबोनाय जिखिनि माने टीम बे टीमनि गेजेरावनो जे जोंनि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि मोननै जिल्ला जिखिनि बे जिल्लानि गेजेराव बे थाइखाजरा गेलेग्रा फोथाराव माने फाइनालखौ जोङो नायनो थाखाय जोङो दिनै नेनानै दङ दा जों दुलाराय फरायसा आफादनि बेयो मोनसे लाखानाय थांखिखाय बेखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय जोङो दिनै सिगांदों आरो बेयो जाफुंगोन होनोब्ला रायजो राजानि अनसायनाय रायजो राजानि मदद आरो वेल विशार्सफोरनि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जाफुंगोन आरो बे माने हाबाफारिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जों उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जोङो गोजौ थाखोसिम माने लाना थांनांगौनि थाखाय बयबो जेन माने ओंखारबोयो बयबो जेन थुलुंगा होनो फैयो आं बेखिनि बाथ्राखौनो नैबे थाइखाजरा जोंनि रायन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि फोथारनिफ्राय आङो दिनै खावलायहरदों गोजोन्थों